आरो आंनि रोजाबनायावबो फुल जाफ्लांनो हागौ निमाहा होगोन ना होआ होगोन ना ओरै निमाहा होगोन ना होआ माबाफोर फुल जायोबा होगोन ना होआ नै सिख्लाफ्रा सिरिथार माने आं बिराद सिजोमनानै बिराद सिरि थाथारसां गोजांबाय आं बिरादनो गेजेरावनो थानानै सिजोमनानै थानसां होननाय बायदि जायाखै होनबा जादोंना एसे बोलो होबाबो मोजां जागोन सिख्लाफ्राबो ओरै सेंग्राफ्राबो एसे खमजोर जानानै दंथारो दे दा संख्रि फानलु लगायनानै सारफावनो होथारगोन आङो जागोन ना जाया Amai tu koloni, sona amai tu koloni.
नागिरब्लाबो मोननाय नङा नों जिउआव गोथार गोथार आंनि बादि अननाय मुलुगाव। थेंक इउ। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।